2022 ni गिबि first time दिनै हाबा जों आं जानो फैदों जों हाबायाव थांनानै सार खालामो हाबाया जादों बैराजरा बामोनगावनि एसे खोलाहा बैराजरा कासिकट्रा थांग्रा लामानि आगसिजों आरोना आंबो first time 2000 नैबे टेस्टआवहाय जानो फैदों आं थांनि जोंबो जानायाव जिरायबाय जानायसै ना उखैयोमोन ना उखैयोमोन नैबे नाथुरना दा ओंखाम उखैयोमोन ना जानोसै खम जाबाय नालाय औ आदालाय उखैयाखै ना उखैयोमोन ना उखैनायालाय बिदिनोसै बे लुबैनायसो जिरायबाय ना उखैहां माहांआनो बेखौ लुबैनायसो जिरायनाय दोनदोलै साइसावहाय जाखांबाय अलरेडि जाखायनि उनावहाय एसे हिनजाव गोदानजों रायदावनायसै हिनजाव गोदानजों रायखांनायनि उनावहायनो जों थाङासै आरोना दा हिनजाव गोदानखौ
जोंनि ससाइटियाव बा जोंनि समाजाव बेबायदिनो माने हिन्जाव गोदान लागोखौ बिदाय होनाय जायो दा नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नुखाबाय जोङो माबोरै हिन्जाव गोदानखौ बिदाय होयो बेबायदिनो जोङो माने जोंनि बर' समाज कमिउनिटियाव बेबायदिनो बिदाय होयो आरोना गाफ्रु गुफुरै बिराद इन्टारेस्टिं जायो आरोखि लोगोफोर दायो जों थांनोसै बिदाय लाबाय रिसेपसनमोन नै बियो लामामोन नैबे लामा आरो बे रिसेपसन दा जोङो जाखां लोंखाङै बिदाय लानोसै आरोना थाङासै दिनैनि भिडिअआ बेखिनिमोन हाबानि बेयाव फैनानै जोंनि बर' समाजाव माबायदि हाबा जायो आरो माबायदि गासैखौबो नोंथांमोननो देखायबाय स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम नेक्स्ट भिडिअ थाब लोगो मोनगोन नेनानै थाबाय।